लोगोसे दंबावो लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय लोगोसे दङ लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय आंनि मिथिनायावथ' बिपिएफआव हाबाखै आङो माबायाव ससियेल मिडियायाव नुदों जे रिंसार बसुमतारिया बिपिएफआव जइन जाबाय होननानै नुनायनि उनाव आं माबाजों रिंसारजों रायलायहरदों जइन जामारबाय नामा होनना खिन्थु आंथ' जइन जायाखै जे आङो थांदोंमोन बिथिङाव ओरैनो बे थांनायाव बिथांमोना आर'नाइ फालि होदों खिन्थु बिपिएफआवथ' आं जइन जायाखै दा बिथांमोना बिदि फोसावदों आं बुंहरबाय होननानैसो बुंदों दा बे गाव बुंनायसो बाथ्रा खिन्थु सिङाव हाबमारदोंब्ला आं बेखौ मिथिया बावैसो सिगां डक्टर अनजालि दैमारि बिथाङा बुंदों बिटिआरआव गामि सोसननाय आरो दानख'नाय थानो मोनामोन होननानै मा फोरमायगोन बिनि खेंफोरथिखौ अनजालि दैमारि बायदेवखौ जों बर' समाजा बयबो गनायोमोन मानोना बिथाङा बर' समाजनि जानानै गोबां खामानि मावबोदों आइजोफोरनि थाखाय गोबां खोथा बुंबोदों खिन्थु दिनैनि नैबे बुब्लियाव अनजालि दैमारिया आइजो आफादनि बे सासे दैदेनगिरि नंलिया बे बिपिएफ हान्जानिसो सासे दैदेनगिरि गतिके जा खोथाखौ बुङोब्ला बिपिएफ पार्टिया गावसोर पार्टि हिसाबै लाब जागोन दिनै बेफोरबायदि खोथाखौसो अनजालि दैमारि आब'खौ बुंबाय थानायखौ जों खोनादों दिनै बिटिआरआव सोसननाय आरो दानख'नाय थानो नाङामोन होननाय बे मोनसे ओंथि गैयि बाथ्रा मानोना दिनै गोलाव समनिफ्राय जिखिनि आन्दलनाव जों बाहागो लाबोदोंमोन बड'लेण्डनि बे आन्दलनफ्राव सनितपुरनियानो जा बिश्वनाथनियानो जा गहपुर माने लखिमपुर धेमाजि जियानो जा बयबो बर'फोरनि आन्दलनाव बाहागो लादोंमोन खिन्थु दुखुनांथावै बिथांमोना बिएसएआवबो हाबाखिसै बिटिसिआवबो हाबाखिसै खिन्थु बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै सनितपुर आरो बिश्वनाथआ दिनै बिटिआरआव हाबनो थांगासिनो दं गतिके बेवहाय गामि सोसननाय बा एरिया सोसननायाव माबा मोनसे गोरोन्थि दंहैयो आं बेखौ सानाखै खिन्थु बिथाङा जिहेतु बिपिएफ हिसाबै बिपिएफआ बेफोर खोथाखौनो बुंबाय दङ जे बिटिआरआव जेबो गैया दा बे जेबो गैयाखौ प्रुभ खालामनो थाखाय अनजालि दैमारि बायदिया दिनै बेबायदि खोथाखौ बुंदेरदों आरो बिथाङा बेबायदि बुंनाया जोंनि माने जाथिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव मानोना दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा दिनै बिटिआर ओनसोलाव हाबनो मोनसिगोन आरो जायफ्रा हाबनो मोनाखिसै बे एकर्डनि गेजेरजोंनो बड' कसारि जितु वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बेवहाय बिथांमोना थानो मोनसिगोन निश्चितभाबे बेबायदि जायोब्ला दा बिथांमोनाबो जौगानायनि माखासे खाबुखौ मोननो हागोन आरो दानख'नायनि खोथायाथ' माने जायफ्रा थांनो गोसो दङ दा बिथांमोना कमिसननि गेजेरजों आर'जलाइ होनानै ओंखारलांनो हागोन बे खोथाखौ बुंदों दा बेखिनियावनो मोनसे खोथाखौ बुंगोन जों बर'फ्रा दिनै पलिटिकेल स्टेबिलिटिनि खोथा बुंबाय थायो जोंहा राजखान्थियारि रैखाथि गैया पलिटिकेल जोंहा सेफगार्ड गैया होननानै बुंबाय थायो दा गतिके जोङो दिनै मानो पलिटिकेल सेफगार्ड गैया जादों मानोना दिनै जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन हारिफ्रा जिहेतु जोंनियाव हाबफैनानै जोंनिफ्राय बांसिन मेजरिटि जानो थांबाय दङ दा बे बेलायाव दिनै जोङो जोंनि राजखान्थिनि जिथु रैखाथि बिनि सायाव जोङो माने माखासे खोथाखौ साननांगौ जानानै फैदों दा बे बेलायावहाय जुदि गुबुन जाथि जन'गस्थिया जायफोर सिमा ओनसोलाव दङ बिथांमोना थांनो गोसो दंब्ला थांनो हागोन आरो जुदि थाङोब्ला आं नैबेखौसो बुंगोन जोंदि पलिटिकेल माने रैखाथिनि खोथा बुंबाय दं बेयो निश्चित जागोन दा गतिके बे सिमा सोसननाय आरो दानख'नायाव जेबो गोरोन्थि गैया अनजालि दैमारि बिथाङा बिपिएफनि राजखान्थियारि स्वार्थनि थाखायसो बे खोथाखौ बुंदोंमोन नैसिनाव सालबारि समाजनि नोंथाङा दिनै बिजेपि फोसावथि मेलाव फैदों नाथाय बिनद मुसाहारिनि सिनारिया माबायदि दं होनना फोरमायगोन सालबारि समस्थिया जिहेतु आंनि खाथियावनो दं हिसाबै सालबारि समस्थियाव दिनैजों गोबां खेब जाबाय बेखौ खैबार फैगौ बेखौथ' खेबसे बुंनो हाबावला माने फ्राय आङो सालबारि समस्थिनि मोनफ्रोमबो ओनसोलाव गिदिंजोब्बाय दा गिदिंजोबनायनि उनावहाय बेखौनो खनले बुंबोबाय थाखादों दा दिनैनि दिनावहाय आरोबाव मोनसे साबसिन रोखासिन जाबाय जे बिनद मुसाहारि बिथाङा जे सालबारि समस्थिनिफ्राय देरहागोन बे दिनैनि दिनाव रोखासिन जाबाय मानोना सालबारि ओनसोलनि गासै बर' रायजो राजाफ्रा
80% बर' रायजो राजाफ्रानो दिनै सोलायनांगौनि सार्थआव परिबर्तननि सार्थआव दिनै इउपिपिएल हान्जानो पद होनो थांबाय दङ दा बेबायदिनो सालबारि समस्थियाव दानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सुबुंफोराबो परिबर्तननि जे गोनांथि जादों बेखौ माने उपलब्धि खालामनो हानानै दिनै सालबारि ओनसोलाव थानाय सालबारि समस्थियाव थानाय मुस्लिम भाइफोर बा आदिबासि भाइफोर गुबुन जे जाति जनगोष्ठीफोर दङ बे बिथांमोननि दैदेनगिरिफ्राबो दिनै लोब लोब माने इउपिपिएल हान्जायाव जगदान खालामदों गतिके गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि भटखौबो बिनोद मोसाहारि एबा इउपिपिएल हान्जाया दिनैनि दिनाव मोननो थांबाय दङ दा बेखायनो दिनैनि दिनाव बिनोद मोसाहारिनि देरहानाया खाथां जाबाय बेखौ रावबो हमथानो हानाय नंला इउपिपिएलआ जुदि सरकारावबो जुदि फैयोब्ला नोंथांमोना लाइमोनफोरनि मा रोखोमनि जौगानाय खालामनो बिपिएफआ 17 बोसोराव जोंनि जायफोर लाइमोन लेखा गोरों लाइमोनफोर बा जायफोर बेकार सुबुंफोर दा बिसोरनि संस्थापन होनांगौनि बा बिसोरखौ माबा मोनसे राहा लामा होनांगौनि जेबो पलिसि लाबोआखिसै जायनि थाखाय दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव बेकारनि अनजिमाया बांबाय दिनै लेखा गोरों जानानैबो गोबां माने लाइमोनफ्रा दिनै साख्रि बाख्रिनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों गतिके बे लाइमोनफोरखौ बोरै संस्थापन होनांगौ बिनि माखासे डिजाइनखौ जों खालामदों निश्चिततायै जों बेखौनो बुंगोन साफ्रोमबो बेकार सुबुंफ्रा बे बिटिआरआव माने संस्थापन मोननांगोन आरो साफ्रोमबो लेखा गोरों सुबुङा गावनि थांनानै थानायनि राहाखौ मोननो हानांगोन बेखौ जों इउपिपिएल हान्जाया सरकाराव फैनायनि उनावहाय निश्चित खालामगोन नोंथाङा नैबे बाथ्राखौ सोंगोन बिपिएफआवबो गोबां बिदिनो सावथुन मुलुगनि गोबां दैदेनगिरि बिथां बिपुल राभामोन आरो दाब्ला बिथांमोनाबो केम्पेनिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनो नाथाय बेयाव नोंथांमोननि माबा मोनसे खहा जागोन नामा दिनै गावबागाव पार्सनेल डिसिसनजों गुबुन गुबुन पार्टियाव बाहागो लानायखौ आर्टिस्टफोरनिफ्रायबो जों नुनो मोन्दों खिन्थु आं हिसाबै बेबो आंनि पार्सनेल डिसिसन प्लास बाखि जायफोर आर्टिस्टफ्रा दिनै इउपिपिएल जानानै खामानि मावबाय दङ जों मोनसे खोथानि थाखाय गोबां दुखु मोनदों जों महरगिरिफ्रा मानोना नैबे 17 बोसोराव बिपिएफ सरकारा जों आर्टिस्टफोरनि थाखाय बा जोंनि हारिमुखौ फेहेरनांगौ फुवारनांगौनि थाखाय जेबो खामानि मावबोआखिसै जोंहा डिपार्टमेन्ट थासेयावबो दा गतिके जोङो मोनसे आरटिआइ होनाय जादों सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टखौ आरटिआइ होनायनि उनावहाय जों नुनो मोनबाय माने जोबोद दुखुनांथावै सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टआव जिखिनि फैसा दङ बा जिखिनि फैसा फैयो बे फैसाफोरखौ माखासे अफिसियेलफ्राबो राननानै जादों बिदिनो सोरबा बिपिएफनि नेताफ्राबो राननानै जादों दा बेबायदिनो जितु पिएनि माने बाय बाहागि इएमनि माने आखि आगदानि मानसिफोर दा बिथांमोनासो माने रानलाबायनानै जादों जायफोरा माने दिनैसिमबो माने जेबो माने कालचारजों सोमोन्दो गैया सिनेमा दिहुनफेराखै दा गतिके बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बेफोरखौ नुनानैबो जोंनि माखासे आर्टिस्टफ्रा दिनै सोलायनांगौनि सार्थआव इउपिपिएलनि जानानै खामानि मावबाय दङ जाहाथे मोनसे गोग्गो सरकार लाना फैनानै जों आर्टिस्टफ्राबो मेथाइ खननानै मोसानानै बा एक्टिं खालामनानै बेखौ प्रफेसनेल हिसाबै लानो हायो आरो जोंनि हारिमुखौ साबसिनै फुवारनो हायो फेहेरनो हायो जों दिनै बेफोर सिन्थाधाराखौनो लानानै माखासे आर्टिस्टफ्रा दिनै इउपिपिएलनि जानानै खामानि मावगासिनो दं आरो जायफ्रा दिनै बिपिएफनि जानानै खामानि मावदों आं दहायनो बुंदों बे बिथांमोननि पार्सनेल सिद्धान्त बियो खिन्थु आंनि मिथिनायाव दिनै गोबाङानो जिहेतु बिपिएफआ 17 बोसोर सरकार सालायनाय थाखा दं फैसा दं हिसाबै आङो खोनादों बिथांमोना बेबायदि प्रग्रामाव थाङोब्ला माने फैसा मोनो 15-20 हाजार होननानै दा खायसेया बेफोरखौबो जिहेतु आर्टिस्ट मानसिया फैसानि अभाब नालाय दा बेफोरनि थाखायबो गोबाङा माने बिपिएफनि बे मिटिंफ्राव गिदिंबाय थादों खिन्थु बिपिएफआव जइन जादोंखौ आं माने दासिम मिन्थिया 21 नं सालबारि समस्तिनि इउपिपिएल हान्जानि सायख'जानाय बिजाथि महरै जोंनि इउपिपिएल हान्जाया सालबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनि मददजों आरो दखरा एबसुफोरनि बानजायनायाव आरो प्राइमारि कमिटिनि हेफाजाबजों जे दिनैहाय जोङो मोनब्रै जायगायाव 21 नं सालबारि समस्तियाव बिसायख'थि फोसावदिं मेल बेबायदि खुंदों आरो बे मेलावहाय जोंनि मिरु इउपिपिएलनि स्टार केम्पेनार बिथांमोना नुजाफैनानै रायजो राजानि सिगाङाव इउपिपिएल हान्जानि नोजोर आरो थांखि आरो बर्तमान माने जे जोङो परिबर्तननि थाखाय जे बयबो खौसेयै इउपिपिएल हान्जानि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थाखाय माने नैबे बेबायदि हाबाफारिखौ लादों जों बे हाबाफारियाव रायजो राजानि जिखिनि माने हेफाजाब मदद बेखौ जोङो खोब मोजां जोङो मोनदों गिबियाव जोङो खराइबारियावबो जोंनिया
फोसावदिं मेलाव गोबां मानसि गोबां रायजो राजाया जोंनि मेलाव बाहागो लाफैदों। बेनि अनगायै खरामारा होननाय मोनसे जायगायावबो खोब मोजां जों रायजो राजानि माने मददखौ मोनदों। गोबां गेदारिं जादों बेवहायबो। दा नैबेवहाय बे खाथलपारा रुपापुलि प्राइमारिनि सिङाव 21 नं सालबारि समस्तिनि बेबो मोनसे जायगा। बेवहायबो जोङो गोबां रायजो राजानि मददखौ माने मोननायखौ जोङो नुदों। जे बे हिसाबै जोङो बुंनो हायो जे रायजो राजाया हसा हसिके माने परिबर्तनखौ नागिरमारदों। मोजां जाख्ल'नाय गैयै सरकार स्वच्छता सरकार मोनसे लुबैदों आरो बे स्वच्छता सरकारा UPPL हानजानि गेजेरजों गायसनजानायखौ रायजो राजाफ्रा जे लुबैदों बेयो 100% रोखा होननानै बुंनो हायो। नाथाय नोंथांनि समस्तियाव गोबां BPFनि सानफ्रोमबो जयेन जाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय मा जाहोननि थाखाय जयेन जाफैदों होनना फोरमायो नोंथाङा? गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा BPFल' नंला गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय जाय बिथांमोना UPPL हान्जानि नोजोर आरो थांखि आरो जोंनि निति आरो आदर्शखौ मोजां मोननानै जयेन जादों। दा बिथांमोनखौ जों बयखौबो बरायदों आरो बेनि गेजेरजों नैखौ बुंनो हायो जे माने BPF हान्जाया जिहेतु सरकाराव फैखाला आरो 17 बोसोर BPF हान्जाया BTCनि खुंथायाव थानानै रायजो राजानो जिबायदि माने सासन होनांगौमोन जिबायदि जौगानांगौमोन जोंनि गेजेराव गोजोन मोनसे थासारि गायसननांगौ बिथांमोना दायित्व दंमोन। बिथांमोना माने सेंग्रा सिख्लाफोरनो कर्म संस्थापन होनायनि खोथा दंमोन। नाथाय बेफोरखौ मोनसेबो मावनो हायैनि थाखाय BPF हान्जानि माखासे दैदेनगिरिफोरा बे UPPL हान्जायाव परिबर्तननि सार्थआव आरो बिथांमोना नैबे UPPL हान्जायाव जगदान होदों। बेसेबांसो देरहागोन होननानै बेसेबांसो मोनदों? दा नैबे एग्जिट पल बेखौ जों जुदि नायो आरो रायजो राजानि जिबायदि मदद आरो परिबर्तननि मोनसे हावाया जे समग्र BTR ओनसोलाव बारदों दा बेखौ नायजोबोब्ला जोंनिया 40टा समस्तियावबो UPPL हान्जानि बिजाथि दङ। दा 40टा समस्तियावबो जोङो माने देरहानाय लामाया फ्राय रोखा जाबाय आरो मोनसे बाथ्राया सैथो जे UPPL हान्जानि जे सरकार फैगोन बे 100% माने रोखा जाबाय। आं 21 नं सालबारि समस्तिनि UPPL हान्जानि सायख'जानाय बिजाथि महरै रायजो राजाया जोंखौ जिबायदि मदद खालामदों जिबायदि रायजो राजाया जोंनि सायाव बिश्वासखौ लाखिदों गुबुन गुबुन हारि माहारिया UPPL हान्जानि गेजेरजों माने परिबर्तनखौ जिहेतु नागिरदों आरो बिकल्प दल हिसाबै बे हान्जाखौनो गोबानानै लानो नागिरदों। बे हिसाबै जोङो सानदों जे UPPL हान्जाया 40टानि गेजेराव 40टा समस्तियावबो जिहेतु जों आवगायनानै दङ। दा बे हिसाबै जोङो गोबां सिट मोनगोन आरो सरकार गायसननो हागोना रोखा जाबाय होननानै आङो माने